मालाय हारसाफ्रा जिखौ थिग खालामलायो बर'फ्रा लाजिनायसो हाबसिलै हारसावा मालाय बैराथिफोरनि खुजानांगौमोन बावबाय आं बैराथिफोरनिखौ खुजानांगौमोन बावबाय आं दा फिसाजोनि खुजानाय जाहैबाय फिसाजोआ आरो नुनो थांसिनना नुलाना जोंलाय नुगोन नुबाय थानांगौ नोंखौबो एकदम निउसाव होननांदों जों निउसलायबा बिमा मा बुंबाय था खैनानि बिमा हिनजाव गोदाननि बिमा सानै हिनजाव गोदान बिमा खैनानि बिमा बिबाजै निउसलायबो सलियोलै बेखौनो जायोलै ada unik lagi nih ada unik lagi nih ada unik lagi nih hotel sudah kan? Bukan organ dah, apa ya? Maya organ dulu. Tangkasi kena ada tahu kan sana? Ada mah tangsi. Gidiyor, zaman da gidiyor. Gidiyor di gidiyor aja. Gidiyor. Gidiyor zaman da. Ini pulang deh. Kami ya. Jangan kurang no.
बर'बाबु आं खोलिबाथ' फन खालामा आंखौ लांफैनानै मोनफैखाना थांबावो आरो इखो लायनाय माने आंथ' थाब थांना मोननाय नङा फासिगोन आं भाबिदों नोंसोर लाना फैबाबा थालांनानै सोरखौबा डिस्टार्ब होबानो जायो भाबिदोंमोन आङो भाग्य मोजांल'सो लाबोखाय Udah.
혼자는 안 그래. 이나 승하고 만나잖아. Promo menau gua lang di kebota itu. Ang di babu. Kon bahasa boleh, dah ke lagi. Rukun menjadi ini. Lama dengar Jil. Wah, ada di mana sana? juga. Tak kuat. Rumah tu amat siapa ya? Sini dia. Dia. Dia.